आंनि नामा एनस कुमार बसुमतारी। आङो आसाम ट्राइबेल ख्रिस्टान क'अर्डिनेशन कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि आङो आफादगिरि। आङो नोंथांमोनखौ हामबाय होननानै बुङो। दिनै जोंनो बेबादि जोंनि गोसोनि बाथ्राफोरखौ जोंनि मानसिफोरनो नोंथांमोननि जुगेदि फोरमायनो थाखाय बे खाबुखौ होनायनि थाखाय। माखासे दिनफोर सिगांनिफ्राय जोङो खोनाबाय थादों बिन'द खुम्बां होननाय सासे सोद्रोमा, बियो जनजाति धर्म आरो संस्कृति सुरक्षा मंचनि क'अर्डिनेटर आरो सासे आफादगिरि। बिथाङा ट्राइबेल मानसिफ्रा ख्रिस्टान जानायनि सायाव अजद दिखांदों आरो ट्राइबेल ख्रिस्टान मानसिफोरनि बेरेखायै बिथांमोननि हान्जाया रोखोमै जोंखौहाय गाज्रि रोखोमै थुनज्लायनानै गाज्रि खोथा बुंनानै समाजनि गेजेराव माहारियारिफोरनि गेजेरावहाय बायदिसिना कनफिउजन आरो गोनो गोथो बिथांमोना सृष्टि खालामदों। बिथांमोना होनदों ट्राइबेलफ्रा ख्रिस्टान जानाय लोगो लोगो गावसोरनि कालचार हारिमु गासैखौबो गारजोब्बाय। बियो थारैनो सैथो नङा। बिन'द खुम्बाङा बुंब्लानो जायो बेबादि जोङो सानाखै। ट्राइबेलनि जोंनि जि आइडेन्टिटि, जोंनि राव रायनाय, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, जोंनि कमिउनिकेशन खालामनाय, बे गासैजों जों जे ट्राइबेल जोङो बेखौ बेरखांहोदों आरो जों बुंनो सानदों ट्राइबेल ख्रिस्टानसफ्रा माब्लाबाबो गावनि हारिमुखौ नागाराखै। बिथाङा आरोबाव बुंबावदों ट्राइबेल ख्रिस्टानसफ्रा सरकारनि बायदि रोखोमनि डाबल बेनिफिट्स लायो होननानै, स्कलारशिपफोरखौ डाबल लायो होननानै अजद दिखांदों। बे नंखाय बाथ्रा। गभर्नमेन्टआ स्कलारशिपखौ होयो। गभर्नमेन्टआ मोनसे सिस्टेम दङ। बिथांमोननि सिस्टेम मथे अनलि वान बेनिफिसारि केन गेट वान बेनिफिट। खेबसेल' मोनो सासे मानसिया ट्राइबेल स्कलारशिप लायोब्ला बियो माइन'रिटि स्कलारशिप मोननो हाया। गभर्नमेन्टनि क्रिएट खालामनाय पर्टेलाव बियो एलाउ होआ। नाथाय बिथाङा पाब्लिकलि बुंगासिनो दङ ख्रिस्टान ट्राइबेलफ्रा बेबादि डाबल बेनिफिट लानानै एन्जय खालामगासिनो दं होननानै। बियो भेरि माच आनकनस्टिटिउसनेल आरो बियो मिथिखानानै बे खोथाखौ पाब्लिकलि मिडियानि जुगेदि ट्राइबेल माहारिफोरखौ गुबुन ट्राइबेल आरो गुबुन मानसिफोरनि सिगाङावहाय बेबादि एलिगेसन होनाया बियो सैनो हाथावथाव नङा। बेखायनो जोङो गोसोआवहाय दुखु मोनदों। जोंनि फोथायारि जेसेबां ख्रिस्टान मानसिफोर दङ बिथांमोना खोन्थादों जोंनो जे बे बिराद कनफिउजिं मोनसे स्टेटमेन्ट होगासिनो दङ। जोङो गोसोआवहाय हामा मोनबाय होननानै। मानोना गथाय मानसिफोरनि गेजेरावनो ट्राइबेल माहारिफोरखौ ख्रिस्टानफोरखौ बिथाङा माने एखेबारे गाज्रि रोखोमै एलिगेसन होदों। जों बिथांखौ बे मिडियानि जुगेदि, बे प्रेसमिटनि जुगेदि खावलायनो लुबैदों बिथाङा अननानै बे बाथ्राफोरखौ बेबादि बुङाबा हामगौ आरो बेबादि गुलाय गुजाय लाबोआबा हामगौ। जोङो भारतनि संबिधानखौ सनमान होनानै भारतनि संबिधाननि स्कपआवहाय जोङो गावनि धोरोम आरो जाति हारिमु रैखाथिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। सोलोंथाइ आयदायाव, समाजनि मोजां खामानि मावनायाव आरो बायदि रोखोमनि बिथिङावहाय जोङो समाजखौ गेरेमा मोनसे जाति माहारि दुखांनो थाखाय मावगासिनो दङ। बे गोजोन थासारि सृष्टि खालामनो मावबाय थानाय समावहाय जातिनि गेजेराव बर'खौ बर'जों, ट्राइबेलखौ ट्राइबेलजों बेबादि मोनसे गोनो गोथो कनफिउजन आरो बेबादि गावजों गाव मोनसे सुथ्रु भाब क्रिएट खालामनाय, बेबादि इनसाइट खालामनायखौ जों मोजां मोनाखै। बिथाङा बेखौ थाबैनो बन्द' खालामनांगौ। बिथाङा होनदों ख्रिस्टान जानाय लोगो लोगोनो ट्राइबेला डिलिस्ट जानांगौ। भारतनि कनस्टिटिउसना जोंनो अधिकार होदों बाय बार्थ उइ बिकाम ट्राइबेल। जोंनि डिएनएआ बेवहाय गसंथानानै दङ। जोङो बेखौ आजावनानै एडप्ट खालामनानै जोङो बेखौ लानो हाया। He is speaking against our DNA.
बियो गाहाम जायाखै। जोङो जोनोमनिफ्राय ट्राइबेल होननानै जोङो सानजादों आरो बर' हिसाबै आं बुंबावनो सानदों आसामनि हिस्ट्रियानफ्रा सान्थौगिरिफ्रा इन्टेलेक्चुयेल पिपुलफ्रा जोंखौहाय बुंदों बड'स आर द सन्स अफ द सयल अफ आसाम। बे थागिबि बर'आ दिनै माब्रै ख्रिस्टान जानाय लोगो लोगो माब्रै बिथाङा जोंखौहाय बर' नङै ट्राइबेल नङै होननानै जोंखौहाय पाब्लिकनि गेजेराव जोंखौहाय माब्रै बिथाङा बुंनो हाखो? बे एखेबारे आनकनस्टिटिउसनेल बिथाङा बेखौ बुंनो नाङामोन। बिथाङा बुंबाय आरो गोबां खोथा बुंबाय, नाथाय जों खावलायनो लुबैदों भारतनि संबिधानखौ रेसपेक्ट होनानै भारतनि आयेननि मथे जोङो अनुरद खालामदों जेखौ संबिधाना अधिकार होयो बेखौ बिथाङा सिफायना होनो आवगायनो नाङा। बेनिखायनो बिथाङा बे खोथाफोरखौहाय उइद्र' खालामनांगौ आरो बिथाङा जाहाथे आरोबाव बेखौ रिपिट खालाया जोङो बेखौ खावलायो। मानोना जोंनि हास्थायनाया गेरेमसा मोनसे समाज, मोजां मोनसे थासारि सृष्टि खालामनानै जिउ खांनायखौ जोङो लुबैदों। बेनिखायनो बे मिडिया प्रेसनि जुगेदि आङो बिथांखौ खावलायबावदों बिथाङा जाहाथे आरोबाव बे गासैबो बाथ्राफोरखौहाय बुंनानै समाजनि गेजेराव गुलाय गुजाय जाहाथे बिथाङा लाबोआ, बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बिबुं दासिमाव जोङो आयेननि बेबस्था जोङो लायाखै। जोंहा सरखार दङ, ओमफ्राय जोङो बिनि खोथाया सरखार बिरोधि जादों, कनस्टिटिउसननि बिरोधि जादों। बे खोथाफोरखौ जोङो सरखारनो प्रेस मिडियानि जुगेदि जोङो खोन्थादों आरो जोङो नेगोन सरखारा बिनि सायाव मा सानो। इभेन जोङो बावैसो चिफ मिनिस्टारखौ जोङो लोगो लागोन। जोङो सेस्था खालामगासिनो दङ, बायदि उसुबिदानि थाखाय मोनथ'वाखै आरो जोङो बे खोथाफोरखौ बिथांनि सिगाङावबो जोङो बेखेवगोन। बेनिखायनो जोङो एज अफ नाउ बेबादि आयेननि बेबस्था जोङो लाथ'वाखै। जाहाथे जोंनि खावलायनायखौ बिथाङा बुजियो, बिथांनि दलफ्रा बुजियो आरो जोंनि अनसुमाफ्रा जायफ्रा वेल उइजार्स आसामखौ मोनसे सान्थि मोनसे गेजेरजों लुखांनो साननाय हारि माहारिफ्रा बे खोथाखौ बुजिनानै जेन बिथांखौ बुङो, खावलायो, बेखौ जोङो आसा खालामनानै दङ।